APB नि ओंथिया A For Anjali आरो B for BPF इगो फ्रास्ट्रेशनखौ लानानै राजखान्थि दोलो दाजाया কিন্তু যি দল গঠন কৰিছে মই শুনিছোঁ APB না কি A for Anjali হ'ল B for BPF হয় গতিকে এইটো কিবা দল হ'ব নোৱাৰে আৰু যিকেইটা আছে তেখেতসকল নতুন দল নিচিনা মোৰ লগা নাই সেইটোতো BPF দলৰে গোটেই লিডাৰসকল আছে কৰ্মকৰ্তাসকল আছে এই এনেধৰণৰ ৰাজনৈতিক দল ফ্ৰাষ্ট্ৰেশ্যনত ওলোৱা এটা দল হয় আৰু এই ফ্ৰাষ্ট্ৰেশ্যনত কোনো পাৰ্টি চলাব নোৱাৰে ইগো ফ্ৰাষ্ট্ৰেশ্যন এইবিলাক লৈ পেলাই ৰাজনীতিক নহয় BPF नि दैदेनगिरिफोरानो गोदान राजखान्थि दोलोनि मुङाव मोनसे क्लाबसो दादों এই দলটো দলৰ নামত এটা ক্লাব বনোৱা বুলি তেনেধৰণৰ শব্দ আচলতে কোৱা যায় আৰু কি नाथाय बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा बेफोर गोख्रों बाथ्राखौ मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ गोदान राजखान्थि हान्जा दानायनि सायाव बेरफ्रुसार बाथ्रा बुंथिदों बिथाङा गोख्रों रावजों बुंथिदों दि APB मुंनि गोदान राजखान्थि दोलोआ फ्रास्ट्रेशनाव दाजानाय मोनसे दोलो इगो आरो फ्रास्ट्रेशनाव दाजानाय मोनसे दोलोआ राजखान्थि दोलो जानो हाया गोदान राजखान्थि दोलो APB नि ओंथिया A For Anjali आरो B for BPF आरो बियो मोनसे राजखान्थि दोलो जानो हाया बेखौ मोनसे गोदान राजखान्थि दोलो होनना आं सानाखै होनना गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ आरोबाव बिथाङा गोख्रों रावजों बुंथिबावदों दि BPF नि दैदेनगिरिफोरानो गोदान राजखान्थि दोलोनि मुङाव मोनसे क्लाबसो दादों होनना गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ बेनि अनगायैबो बिथां राकेश ब्रह्मआ खौरांगिरिनि गेजेरजों मा गोख्रों बाथ्रा बुंथिबावखो फैजों आबुङै खोनासंना लानि এনেধৰণৰ ৰাজনৈতিক দল ফ্ৰাষ্ট্ৰেশ্যনত ওলোৱা এটা দল হয় আৰু এই ফ্ৰাষ্ট্ৰেশ্যনত কোনো পাৰ্টি চলাব নোৱাৰে ইগো ফ্ৰাষ্ট্ৰেশ্যন এইবিলাক লৈ পেলাই ৰাজনীতিক নহয় এটা সমাজক সকলো শ্ৰেণীৰ মানুহক লৈ পেলাই সমান ব্যৱস্থাৰে সমান অধিকাৰৰ কথা কৈ পেলাই মানুহৰ মাজত সোমাব পাৰে কিন্তু যি দল গঠন কৰিছে মই শুনিছোঁ APB না কি A for Anjali হ'ল B for BPF হয় গতিকে এইটো কিবা দল হ'ব নোৱাৰে আৰু যিকেইটা আছে তেখেতসকল নতুন দল নিচিনা মোৰ লগা নাই সেইটোতো BPF দলৰে গোটেই লিডাৰসকল আছে কৰ্মকৰ্তাসকল আছে এই দলটো দলৰ নামত এটা ক্লাব বনোৱা বুলি তেনেধৰণৰ শব্দ আচলতে কোৱা যায় আৰু কি কৈছে যে এইটো मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमार्जेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकल'जि रेडियोलजिस्ट सार्जारि डेन्टेल कार्डियोलजि गैस्ट्रोनोलजि यूरोलजि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी OT थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर ICU आरो NICU PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं लोगोसे नर्मेल डेलिभारि C सेक्शन्स गल ब्लाडर स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमार्जेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन